खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन्सआव आं सुजुमा बर'। 17 आगस्ट खालारखालि सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव मेलेमजिबि सुबुंफोरखौ लाना मोनसे जथुम जनाय जायो। बे जथुमायाव दानि बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' कसारी वेलफेयार काउन्सिलनि सायाव सावरायनाय जायो। बे जथुमायाव बाहागो लायो मिरु पिपुल्स जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि बोसोनगिरि, सनितपुर जिल्लानि आबोबनि आफादगिरि मुस्रिमा फोरमायसुलि बसुमतारी, सनितपुर जिल्लानि एनबिसिसिनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि आरो ओनसोलनि गोबां सानसुमैफोरा बाहागो लायो। दानिया फै माखासे नुथाय नायदोनि। सार नोंथाङा एनबिसिसिनि जानानै नोंथाङा जिहेतु जे जोंनि काउन्सिल आरो बिटिआरनि सोमोन्दै जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै जोबोर गोनो गोथो जाबाय थादों रायजो राजाफ्रा आरो माखासे जों इउटुब चेनेलफ्रावबो गोबां नुबोबाय थादों। बे गोनो गोथोनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? खुलुमबाय, आङो नर्थ ढेकियाजुलि आनसलिकनि नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि आं सासे प्रेसिडेन्ट। आंनि मुङा भबेन नार्जारी। दा आङो ओरैनो इसोरनि हाबा मावबाय थायो। बिनि गेजेरजों आं दिनै बे जोंनि जिथुनाखि इउबिपिअनि दैदेननायाव बिथांमोननि हांख्रायनायाव आंखौ दिनै लाबोदों। दा आङो बेखौ बुंनो सानो जे जोङो दिनै बड'लेण्ड सोरजिनायाव जोंबो गोबां समाव जोंबो नांबोदोंमोन। नांबोनानै जोङो दायो मिथिनो मोनबाय जोङो 3 एकड़ जाना थांबाय, 3 एकड़सिमावबो जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआ हाबाखै। बे हाबिनि जाहोनाव जोङो सानो जाहैबाय दायो जोंनि जिथुनाखि इउबिपिअआ बा जोंनि दिनै दा बर' खौसेथि आफादा सुबुं आफादा दिनै बे बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ लाबोनायाव जोंनि थाखाय जोबोद मोजां जादों। जों जुदि लायाब्ला बेखौ लाबावाब्ला जोङो आरोबाव जोंनि बे एकर्डआव मालाबाबो हाबनाय नंला होननानै जों सानो। बेनिखायनो जोंनि मथेबा जों बेखौ जों लुबैयो जे जोंनि बे मा होनना बुङो बर' खौसेथि वेलफेयार ससाइटि जिथुनाखि दायो लाबोदों जों बेखौ लानायाव जोंनि थाखाय 100% जों माने वेलकाम खालामनाय दं आरो। दा जों सानो जाहैबाय जोङो माखासे बिसयआवहाय दायो बिटिआरआव एक्सटेनसन जानांगौनि बाथ्राखौ जोङो नुदों जाहैबाय। जोंनि सनितपुर बा बिश्वनाथआ मालाबाबो एक्सटेनसनाव हाबनाय नङा। बियो 4 डिस्ट्रिक्ट जिथुनाखि बर' अट'नमास काउन्सिला जे बेयावहाय जोंहा जोङो माने बे अट'नमास काउन्सिलाव थायाब्ला जोंनि एक्सटेनसनाव जों मालाबाबो जों मोननो हानाय नङा आरोखि। जों बेनिखायनो जों सानो जाहैबाय जोङो अट'नमास काउन्सिलखौ जोङो नांगौ। बेखिनिखौ बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों। आदसा मेडाम, नोंथांमोना आइजो आफादनि जानानै नोंथांमोना जिहेतु जोंनि वेलफेयार कसारी अट'नमास काउन्सिल बिनि सोमोन्दै नोंथांमोना मा बुंनो सानो? आङो नर्थ ढेकियाजुलि आइजो आफादनि जानानै बुंनो सानाखै। आं बेक्तिगत हिसाबै बुंनो लुबैदों जा जोङो मोननो थांगासिनो दङ बिनि सायाव आंहा जेबो अबजेक्सन गैया। जितु बर' वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि सायाव आंहा जेबो गाज्रि अबजेक्सन गैया। आं बेखौ गोथार गोसोजों बरायनानै लागोन आरो गासैखौबो मदद होफानो थाखाय आङो आंनिथिंनिफ्राय बेखिनिखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। आदसा मेडाम, नोंथांमोना जिहेतु बिटिआरआ जोंनि सनितपुरा हाबगोन होनबाय थादों, सनितपुर आरो बिश्वनाथ, नोंथांमोना बेखौ बेसेबांसिम फोथायो? बेखौ फोथायनाया ओरैबायदि जाहैबाय जागोनब्लाबो बेखौ आङो लं प्रसेस होननानै सानो आरो गोबाव समनि उनाव जागोन। बेखौ जायोब्ला जों बिटिआरखौबो जोङो बरायगोन। दा जोङो जिथु मोनग्रोदों बर' अट'नमास काउन्सिल बेखौ सिगांग्रो लाग्रोनानै जोङो जिथु थालांनाय खामानिफोरखौ मावलांगोन होननानै सानो आरो बेखिनियानो। गोजोननाय थाबाय। जिहेतु जोंनि बिटिआर आरो बर' कसारी अट'नमास काउन्सिलनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो सानो? आङो बरगां गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि
बायदियै आंनि बे मतामतखौ आं होनो नागिराखै। आंनि गावनि पार्सनेल मतामत बायदियै आङो बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ आं वेलकाम जानायो। मानो होनबोला बिटिआरआव जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टआ गोग्लैयाखै आरो इयुनाव बे बिटिआरआव इनक्लुसिभ जागोन ना जाया बेनिबो जेबो थिरांथा गैया। बेसेबा गोजान रिन्दाव गोजानावहा जोंनि बे सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबसननायनि जेबो सिमा गैया। बेखायनो आं सानो जिहेतु जोंफोराबो गोबां प्रब्लेम दङ जोंनि सनितपुर जिल्लायाव आरो दा नोंथांमोना जिहेतु बर' कसारी अट'नमास काउन्सिलखौ नोंथांमोना जिहेतु दानायनि थाखाय लाहार फाहार खालामदों। जोङो बे सनितपुर जिल्लाया बर' कसारी अट'नमास काउन्सिलावहा थिसन जानायखौ आङो हास्थायो आरो लुबैयो। गोजोन्थों। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।